आंथ' जेरावबो थाङाखैमोन दा लोगोफोरजोंल'सो दसे थांदोंमोन आङो ओमफ्राय नों गैयाबाथाय आंना लोगोआनो रावबो गैया आयै लोखि नोंना लोगोआनो रावबो गैया लोगोबो जागोन दे आंथ' दङना आंलाय माथो आंनो नोंनि गासिबो दै ओमफ्राय नानि नोंहा मा रावबो गैमाराना नोंनि आइ आफा नों माबोरै बिदि आलाय सिलाय थानाय दे लामायाव ओंहो आदा गैया आं मिथिया हमनोनो हायासै आङो बे गथ'आ मारै बिदि हारसिं गोदाव सोराव आङो साला निउस पेपारावबो होनांसिगोनदां ससियेल मिडियायावबो फट' हेंगारखाबायमोन माथो रावबो रिसपन्सखौनो हरासैलै जेनेबा सिनाया खबर मोनबा खोन्थागोनल' होनो गैया माथो दाबो जागोन र' लोखि माबा मोनसे नुसनथ'वाखै खोमा बिनि फेमिलि मेम्बारफोरा गथ' मानसिना गोसोआवबो गैलायलांखाया बियो अके नानि जेबो नङा दे ओमफ्राय नोंनि मुङा मा मुं दे नानि नामखौनो सोंफेरलाय लाङाखैलै आङो नानिल' होनबाय थाबाय आंथ' नोंखौ नानिल' होननो गाबसिनबो मोजां मोनखायो आंखौ रश्मिसो होनो आरे वाव रश्मि ना बिराद मोजां मुङाथ' बै गथ' आंजों थाग्राफ्राबो आंखौ रश्मि होनोमोन अ नोंजों गथ'बो थाफायोमोन नामा आदा बिसिनाबो रावबो गैयाथ' जों थालाबायो जेराव मेरावनोमोन आयै लोखिमोन माबोरै बिदि जाखो दे मानो गाव गावनि गथ'खौनो एसेबो खेल लाला होमबा खायसे फारसेथिं आंना बिमायाबो बेखौ दोनै मालायनि फिसा होनगासिनो रागाल' जोंबाय थायो बेबो ओरैदि गथ'आ बेसे अनथावथाव हनै ओमफ्राय आदा आंनाथ' लोगोबो गैबावालै बेहाय रावबो जोंनि न' खाथियावबो उन्दै गेलेबाय थायोथ' बिसोरजों नों लोगो जानो हागोन नों रायलायबाय बिसोरजों आं थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय आयंआ आंखौ रायदोंसो ओहो आयंआबो ना आयंजों गोसोआव फैबाय आयंआलाय बहा थांखो ओमफ्राय आयंखौ माथो नुवाखै आं बुंना होगोन दे आयंखौ न'आव दङ दा आया ओंहो आदा बहा ओंखारलांखो नों दहाय उन्दुबाय थाबाना औ नुथाराखैबो आङो आइखौ नों उन्दुबानोथ' ओंखारलांदों मालाय बहा थांदों मिथिया आंनोथ' खिन्थायाखै आदा आङो ना बैयाव बैग्रि दोनदोंमोन बेखौ लायनि आरे आइयाथ' खिन्थायाबा जेरावबो थाङामोन बाबु आं बेयाव थांनो होनबायानो थायोमोन बहाथो थांखो बेलाय आइया फनाथ' माथो न' सिंनिफ्रायसो गाबगासिनो फनबो लांफैयाखै आइया मा जाबावगोन दे दाना गामियावबो थांलाबायोलै बियो नङाबा दखानाव खेबसे नायनि आङो र' नै खोनाबायना बिमा मा जालायखो नैलै जोंहा बे निजोम गथ'आ बेखौ एडमिसनाथ' लागायनांसिगौमोनलै स्कुलाव गोबावमानियानो जाबाय आरो एसे बांद्राय देरद्रायबाबोथ' आरो उसुबिदा जागोन ना मालायनि गथ'खौलाय आरो मा नोंहालाय बेखौलाय मा खर' सानो दोरखारदोंसै न'नि गथ'खौसो नोङो बेफोरबायदि माबा माथामारि गुबुननि गथ'खौ नङा बिमा आरो मा गुबुननि न'नि बेलाय गथ'आलाय गथ' नङा होमबा बेसेरा गथ'आ मोजां बेसेबा मोजां आरो सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखानायखा जोंनाव फैबाथाय फरायनो मोनगोन मागोन होननायखायसो फैखादों गथ'आनो फरायनो मोनगोन मागोन फरायबाय थाबायबालाय खामानिखौलाय सोर मावगोन अबाव आरो मालायनि फिसाखौ एथबां फोरोंनानैबा मा खालामनो फैसा गारनो दरखारसै आरे बिमा माथो जानो गथ'आ फरायनो हांमा थागोन ना बिबैया फैसा थाखा गैयिनि थाखायनोथ' गथ'खौ फरायहोनो मोनाखै दा गथ'आ बेवहाय फरायनो मोनगोन होननानैसो जोंनाव फैदोंमोन दा खामानिबो मावगोन फरायगोनबो बेखौलाय आरो मा सोलोंथाइ लानायावलाय जेबोथ' नोंहा बिदि दुखु मोननांगौ गैयाना बेखौ रागा जोंनांगौ बा गाज्रि मोननांगौ मा जानोखाय गथ' सासेखौ फोरोंनाया जोंनाबोथ' बाबुआ फरायगासिनो ना अब्लाबो आरोहाय बे मावग्राखौलाय मानो लेखा फोरोंखांबाय बायनोसै बिमा बेबो जोंनि गथ' बायदिलै सोलोंथाइ लाहोनायाव सोरखौबा जुदि फरायनो गोसोखौ सोलोंथाइ लाहोनो हानायालाय मोजांनिसो खोथा जानांगौ नोंनालाय मा गाज्रि मोनखो गथ' मानसिखौलाय बेबो सोलोंथाइ मोननो हागोन जोंहाबो देनां मोजां बोर मोनगोन ना बिमा बोरसो मोनोलै बेफोरबायदि गैजायिखौलाय फोरोंनायनिलाय माथो खहा जानो दे थेवबोहाय आफालै औ आबा मा जाखो माथो नों बेयो जोंनि खामानि मावग्रा निजोमबा फैसा हरलायथारदोंनो गस्ला बायनो आंनोलाय माथो होआखैलाय माबालै आबा बेना गस्लायानो बारा गैयाना बेखायनो बायथों होनना होबायब्रा आङो नोंहालाय माथो मेल्ला बिमायानो बायना होनाय गस्ला दङ औथ' आरोहाय आबा नोमफाया बेखारावनो रोजासे मानि होदोंआनोलाय बिमा नोंबो आरोना एसेयावनो मेगन सायो नामाब्रा हामालै बेबायदि नै आबा दैथुन जेबो नङा दे दाफा बेबायदि होनाङाब्रा मालायनो खामानि मावनो फैदों नालाय खामानि मावग्रा बायदि दोन नङालाय मा आरो बेनो खामानि मावनायनिल' बेथ'नो माने एक्सट्रा होदो नांलायगौ जाबायलै आबा दानिफ्रायनो माथो खोथाया बिराद गिदिर गिदिर रायलायोलै बेबायदि आबा नाङा दे नाङा बेफोरबायदि हामा
माथो दानिफ्रायनो खुगा ओंखारहाङाबा मारैथो सैथान जानो गथ'आलाय। नोंबो जे आरो बुजायनांगौसो गथ'खौ मोजां गियानसो होनांगौ। नोंहा आरो माबा गथ' गोरोन्थि खालामबाबो बुजायनो नागारि लोगोसो जाफायो। ओइ आयै आंनोथ' गस्ला गोदानखौ बायना होखानांगोन आं मिथिया। दे जागोन दे आबा बिनिख्रुइ साबसिन बायना होगोनहाय आफा सना आंनि। दे नों सिन्था खालामनाङा बिनिखौ लब जानाङाहाय आफा। नोंनो बिनिख्रुइबो साबसिनखौ बायखायोना आंलाय। बेनालाय ओरैनो जाबजुबसो। होमबाबो आयै आंल' मोननांगौ बिहालाय मानो मोनफानांगौ आं बिराद बायोलै। आबा दैथुन आयै फिसा। दसे न'निफ्राय थांबाय लोगोजों रायलायहैबाय लोगोआबो मालाय जुलिसो जालांसिगोननो। आयौ हाबाब आं हारसिंसो जालांसिगोन नामाहाय। जेनेबा गामियाव आरो जोंहा माथो जाय फाराफारिया आरो बैसागु सफैलायनोसैलाय। सोरबा खारसनसिगोन सोरबा मालाय लांसिगोन सोरबा नायनानै सोरबा गोसथोनानै सोरबा खावनानै मा बुंबावनो आरो। आरो थुनथुलि नोंहा नायबायल' था रंजाबायल' था अमा बेदरल' जाबाय था ओमफ्राय साला फैसाया दासान्दि एसे खम जाबाय दं र'। मा खालामबावनो फैसायाबो थोब्ले मोब्ले जाबाय। गोदो जब थानाय मोनबासोमोन फैसाफ्रानो माने नांगौनि समावबो मोनबाय थायोमोन आरो। नाथाय दा जब थांनायनिफ्रायनो जालालै गाज्रि किस्मत होनबाथाय बे आंनानो। लामायावनो दिनैसिमबो जेबो मोनफेराखै आं मालायफ्रा मोननायबो बुंसोयो आंहा गैयालै। दालाय आरो नांगौनि समाव बहा नों नांगौ होनबानो मोननोब्रा उफाय गैला दे आरो। ओइ आबो थुनथुलि आब'। मा जाखोलै गथ' मा जाखो थेख्ला बांग्रि मावनाय थां मा गाबसो खावलायखो। आरे आब' गाबज्रिखावनायनि खोथायानोथ' ना नोंखौ सोरबा नागिर फैथारदोंलै। आदा लक्ष्मणनि बिमा ना मा होनदोंलै एकदम रागा जोंनानै माबा माबि बुंफैलागासिनो बैयाव दंथ' दाबो जोंनाव आइजों नांगासिनो सिङाव। मा होनदों आजा थेख्ला लक्ष्मण बिमायालाय जोंनाव मानो फैदों आरो फैदोंबोथ' फैदों मानोलाय नांलायदों आइजोंलाय मिथियालै आब' थांनाय नों मानोलै रलाय मानो फैदों बेलाय जोंनावलाय मानो रागा जोंलाबायखो माथो लक्ष्मणाबो जेबो बुङाखै मा बुंनो फैदों नों बेयाव। मा बुंनो नङा खोथाया बे नङा खोथाया बेसो आंनि फिसालाया नोंसिनाव फैयै नोंसोरा मा नोंसाजों आंनि फिसालाखौ बरायनो सानदों नामा। एकदम न'खौ होसो फैथारबाय आङो मानोना आंनि फिसालाया नोंसानाव फैनाया बारा जाबाय। नोंसाजों थुनथुलिजों रायलायनायफ्रा बारा जाबाय गोदोबो ओरैनो एसे दावराव जाफ्रामखानायखा। बिदिबा मा लक्ष्मणा थिनहरदों। आंनि फिसालाया जेबो बुङाखै बे बुंनोनो रोंखाला जाम्बालरग जालांबाय। जि खालामदों बे नों आरो नोंसाजोसो। दाना फिसाजोआ माबाया बोराया गैला नालाय फिसाजोनि फिसाया बेखायनो दा गोदान सेंग्रा नागिरदों नङासै। गोदोबा गोसथोनाय समाव आंनि फिसालाखौ माबा रिजेक्ट मारिदोंमोन। दा नोंसाजोआ मानो फाग्लि जादों मानो उन खारफादों आंनि आबा लक्ष्मणनि उन मानो खारफादों बियो। बाथ्राखौ खुगा दं होननानै जानला मोनला बुंनाङाहाय सालायखौ एसे हमथानानै बुं। जियानो जा नोंसाजोखौ मोजां बुजाय आरोथ' बुजायनो हायाबा खोनासंनानै लाखा आंनि फिसालाखौ फासायनो नांखाया। नोंसाजोखौ आं मालाबाबो एक्सेप्ट खालामा बेफोरबायदि लोगोबो जानो मोजां मोना आङो आंनि फिसालाजों लोगो जानायखौ। बेबा नोंसालाया गावसो खुद फैयो जों लेंहरा बेखौ मिथिबाय। नोंसालाया आंनि फिसाजोखौ जेबो माबायाखै बिसोर सानैजों मोजांबो मोनलाया लोगोसो। नोंहा बेखौनो मानो एसे खोथा बुंखो। लोगो ना मागो दालाय नोंसाजोंना रावबो गैखाया नालाय आंनि फिसालाया एकदम सिदा सादा नम्रखाय नोंसोरो फासायसिगोनहाय। फासायनानै देनांहाय आरो बमब्रायखांबाथाय जुलि लानो सेस्था खालामसिगोन नोंसाजोआ। बा हाबा जानायानो बावाखै नै गारलायबाय मा जाखोसै बेलाय। हाबा जानो गोसोथारबा गुबुन सेंग्राखौ फथायदों आंनि फिसालाखौ नङा गोजान जानोबा जाथों बियो। लक्ष्मणनि बिमा बिनिखायसो आं मोजां रायलायबावदों दाबो हाजार केजिखि बुंना नाथाय आंनि फिसाजोनि माबायाव जेबो दागो दाफोनांहाय आंनि फिसाजोआ बेफोरबायदि नङा। आं सिरि थादों एसेबांबो खोथा बुङाखै मानोना लक्ष्मणा जोंखौ गोबां मदद खालामदों। मदद खालामनो ना नोंसोरो मुहिनि होदों आंनि फिसालाखौ नाथाय उन खारफाबाय थादों आंनि फिसालाया नोंसिनि फिसाजोनि। मादै बास जाबायसै आंनिनो न'आव फैनानै एसेबां नों आंखौ आइखौ बुंफैथारबाय लक्ष्मणनि थाखाय। बुंजागोनथ' र' नों बायदि खानाय थंब्रे ब्रे आखल गैजायि दालाय फिसाइजोंबो जोगार जाबाय बेखायनो गोदान सेंग्राखौ फथायनो नाजादों। आंनि फिसालाखौ नोङो फथायनो नाजादों दासो गोदोबा जुलि खालामनो नागिरनायाव थाङाखैमोन जुलि लायाखैमोन। आरे बांद्रायनिफ्राय बांद्राय खोथा बुंगासिनो माला जुलि लानो नागिरखो आंलाय नोंनि नोंसालाखौ माला मुहिनि होखो माला बमब्रायखो। मागोनासो ओरैनो उन खारफादोंहाय आंनि फिसालाया आरो ओरै गिदिंलायनो हाथायावबो थांबावोसोनो। जाबायसै हाथायफोरावलाय थाङो लोगो होनखाबायना बिसोरो नाथाय बेफोरबायदि गाज्रि माबा गैया बिसोरा सोमोन्दो गैया। लक्ष्मणा जोंखौ गोबां हेल्प खालामदों बिनि थाखाय बे गावसो खुद फैया आं लिंहरा बेखौ फै होननानै। फाग्ला जाबाय बियो आंनि फिसालाया नोंनि थाखाय फुरा डिस्ट्रय जाजोबसिगोन आंनि फिसालाया डिस्ट्रय खालामजोबसिगोन नों आंनि फिसालाखौ। आमा
माथो डिस्ट्रय जाखोनो नोंसालायालाय बेलाय हा जेबो हुस गैला बियो खालि थुनथुलिनि फाग्ला जाबाय बियो आं डिस्ट्रय खालामदों नोंसालाखौ माला मा डिस्ट्रय खालामखो आंलाय खालामाखैबा माथो ओरैनो फाग्ला बायदि जादोंहाय बियो नोंखौ बिराद थार मोजां मोनमारोमोन दे आंनि फिसालाया बेखौबो माना खालामा आङो नाथाय दा बेफोरबायदि जानो हालाहाय गोजान जानोबा जा आंनि फिसालानि लाइफनिफ्राय बेजों जेबो रायलायनोबो नाङा लोगोबो जानो नाङा जेबो सोमोन्दो दालाखि नों जोंनाव फैनानै आंखौ एसेबां रायफैदों बायदिसिना बखिफैदों जाय आं बिदियानो नङा आरो आंनि लाइफनि सोमोन्दै मा मोनथिगौ नोंलाय एसेबां मानि हो दा लक्ष्मणनि बिमाखायसो एसे सनमान होबावदों आङो नङाबा ओरैबायदि गाज्रि सोदोबसो थांसिगौमोन ना खुगानिफ्राय रायनायाबो नाथाय आं बुङा दे मोजां जागोन मादै मोजां ओंखारलांफिनदो जोंनिफ्राय आरो जिरायनोबा जिराय साहा फुदुंनानै होगोन आं दे जिरायाबो जायाबो लोङाबो नोंसिनाव जेबो आं बुंनोसो फैदों नोंखौ बुंनो मोनबाय मोजां जाबाय दे नों आरो नोंनि फिसाला दे जेबो नङा बिमा दे नोंबो आरो आं मिथियाहाय आंनि फिसालानो गस्ला बायनो थाखाय फैसाखौ नोङो 2,000 हरनांगोन खरसा जानो होखादों माथो बेनिफ्रायनोथ' नोङो लायनो हायोमोन ना बिदिबा माथो खालामजोबखो फैसाखौलाय आरो माथो मासावनो बिदि गस्ला गोदान बायबाय थायोबालाय माबोरै फैसा जोरनो दे बिमा संसारखौ बोरै सोलिलांगोन बेफोरखौ आं मिथियाहाय ओरैनोबाबो आंहा फिसाया गोदान गानाबालाय माथो गोजामखौनो गानफ्लेबाय थानोसै ओजों नुवाखै मालाय खामला मावनानै जाग्रानि माबायानो गथ'फ्रानो बेसे गोदान गानो र' बे सार मेदामजों आङो मोजां रायलायहैग्रोनि निजोमनि थाखाय स्कुलाव फरायनायखौ गथ'खौ एसे एडमिसन लानानै रायलायहैनोसै आं नै नुबाय दा गारखाया दा बे गथ'खौनो सानबाय था नोंहा आं बेफोरखौ जेबो मानियालै आंहा गथ'खौ एडमिसन खालामनांगौ माने खालामनांगौ ओइ आमाय निजोम ओइ मामाय लिंहरदों आमाय औथ' र' आमाय माबा नै दिनै आङो स्कुलाव थांनानै रायलायहैनोसै नोंनि एडमिसनखौ नों फरायनो बुंबाय थानाया मा होनदों आमाय नंगौ औलै आमाय औ नंगौ ओमफ्रायथ' नोंनो जायोबा लेखाखौबो बायनानै लाबोखागोन आं दायो बे जोंनि गामिनि खाथिनि स्कुलावनो नोंखौ रायलायहैनोसै आङो नंगौना आमाय आं स्कुलाव थांनो मोनसिगोन औ आमाय ओमफ्राय आङो नोंखौ लानानैबो खेबसे थांबावगोन आं दिनै रायलायहैग्रोनोसै जायोबाथ' मोजांनि खोथासै मालायनि गथ'खौनो जे लेखा फोरोंसोनो नागिरदों बे बोराया बिदिबाथ' आंबो गुबुनफोरनि बायदि स्कुलाव थांनो मोनसिगोन लेखा फरायनो मोनसिगोन थेंक इउ आमाय नोङो थारैनो दिनै रायलायमारगोन ना रायलायगोनलै आमाय रायलायगोन र' दे जाबाय दे ओमफ्राय नोंहाबो बोराय खामानि दङबा मावखादो ओमफ्राय थाङो ना मायो औ आंहालाय नै जाखानायसो दा आरो गामसा गानस्लायबानो जाबाय मोजाङै फरायदो आमाय जुदि जामारोबा एडमिसन लाना होमारोबा दे नोंनि आबैयाबो मिथिबा खम मोजां मोनसिगोन बियो औथ' आमाय आंना आबैजों जा रायलायनो लुबैखादोंमोनलै आं खिन्थाबा बांसिन खुसि जासिगोन आबैयाबो जागोनथ' र' दे आं फन खालामना होगौमोन नाथाय नोंनि आबैनाव फनबो गैया नालाय गुबुननाव हरबाबो मोनाबा थाबखौनो औ आमाय आदा सासे दङ बेथ' न'आवबो बारा थायाना बेखायनो नङाबाथ' रायलायनो मोनगौमोन आं जायखिजाया आङो मा जायो रायलायहैग्रोनोसै उनाव जागोन बे माबा मोनसे औ दे आमाय मा आं स्कुलाव थांनो मोनसिगोन होमबाथ' आंबो लेखा फरायनो मोनसिगोन ना ओइ निजाम बाबु औ आनै नों खोनादोंना आमाया आंखौ स्कुलाव रायलायहैनो नागिरबाय खोनादोंथ' र' दा आरो लेखा फरायबाय थानानैल' जानाय नङा दै खामानिबो मावनो फैदों नों बेयाव गोसोआव लाखिखा गथ' औ आनै जागोन दे माबा बिसना बग्राया सोमना दोनदोंमोन अखासो हागोन ना मागोन अखाबो दोमैदों थां सुनानै मोजां फोरान थां औ आनै जागोन जारलासो मोनबायहां गथ' मानसिखौ लाखिनानैबो खामानिफोरखौलाय एसे मावो नाथाय दा आरो लेखाबो फरायबावोबा खोथाखौसो मानिना मानिया सैथानसो बारा जासिगोन नामाथाय ओरैबायदि अनो जोंहा बे बोराया